रायजोनि देहा आरो नखर अनसाय मन्थ्रि केशव महन्तआ आथिखालनि कभिड-19 थासारिनि सोमोन्दै सावराय जथुम खुंदों। गुवाहाटीआव थानाय आसाम सेक्रेटारियेटआव थांनाय बृहस्पतिबारखालि रायजो देहा आरो नखर अनसाय बिफाननि मन्थ्रि केशव महन्तआ आथिखालनि कभिड-19 थासारिनि सोमोन्दै मोनसे सावराय जथुम खुंनाय जायो। आथिखालाव कभिड-19आ जापान, आमेरिका, खोला करिया, ब्राजिल आरो चीनआव गिख्रंथाव थासारि सोमजिनायनि फारसे नोजोर होनानै भारत सरकारनि देहा आरो नखर अनसाय बिफानआ जिंगासिनाय फोरमायदों। बेनिखायनो रायजोफोरनि देहा बिफानखौ बे थासारिजों जुजिनो थाखाय सांग्रां जानो खावलायहरो। मुलुगजों लोगोसे आसामाबो खेबथाम कभिड-19नि हेंथायै जुजिनानै कभिडखौ फोजोबस्रांनो हानायनि सोमोन्दैबो बे मेलाव सावरायनाय जायो। बे सावराय जथुमाव देहा मन्थ्रि महन्तआ कभिड थासारिजों जुजिनो थाखाय कभिडआव बाहायनो हानाय गासैबो मुवा बेसाद, बिसना, अक्सिजेन, आइसिइउ बायदि गासैबो आयदाफोरनि सायाव गुवारै सावरायलायो। मख'नो गोनांदि आथिखालाव रायजो देहा बिफानाव बेफोर गासैबो गोनांथि जानाय मुवा बेसादफोरा दंजोबो। बेनिखायनो कभिडजों जुजिनायाव जेबो रोखोमनि जेंना जानाय नङा होननानै देहा मन्थ्रिया फोरमायो। बे सावरायमेलाव देहा मन्थ्रिया लेबरेटरियाव जिन'म सिक्वेन्सिंखौ बांहोनायनि गोनांथि आरो आर-टि-पि-सि-आर लेबरेटरिनि खामानिफोरनि सायावबो सावरायलायो। कभिड-19नि थासारिखौ हमदांथिनानै उननि समाव जर'खा राहा लानाय जागोन होननानै जथुमाव थांखि लानाय जायो। बे सावराय जथुमाव देहा आरो नखर अनसाय बिफाननि चिफ सेक्रेटारि अबिनाश जशि, माहारियारि देहा मिशन आसामनि बिथांखि बिथोनगिरि डक्टर एम.एस. लक्ष्मीप्रिया, देहा सिबिथाय बिथोनगिरि मावख'नि बिथोनगिरि डक्टर नील माधव दास, माहारियारि देहा मिशन आसामनि मावफुं बिथोनगिरि डक्टर मनज कुमार चौधुरी आरो देहा बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो।